लोगोफोर इलेक्शनाथ' जोबनानै थांबाय जोंनि बीटीसी एरियानि इलेक्शनाबो जोबनानै थांबाय बुंनो थांबा जोंनि जि इलेक्शन सोलिबाय थादों बे इलेक्शनाथ' कमप्लिट जोबाखै नाथाय जोंनि जायगायाव बे जोबनानै थांबाय दा बाथ्राया जाहैबाय बै इलेक्शन जानाय समाव BTR ओनसोलाव माखासे दावराव दावसि फिसा दावराव दावसि जानायखौबो जों नुनो मोनदों आरो बै दावराव दावसिया मा फोरमाय बेखौथ' आं नोंथांनो बुंनो गोनां जेबो गैया नाथाय बाथ्राया जाहैबाय माखासे सुबुंफोरा माखासे प्रेडिक्शन खालामनायखौ नुनो मोनदों जे बे बाराव BPF नि केन्डिडेटफोरा देरहाथारगोन डेट मिन्स BPF आ देरहागोन आरो सोरबा बुङो UPPL आ देरहागोन स' सबबो भबिष्यत बक्ता जानायखौ जों नुनो मोनदों आरो बेखिनियावनो गोबां जों फिसा जाथायफोरखौ नुनो मोनदों नाथाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा सोंनो लुगैदों बे बाराव जोंनि इन्डियानि प्राइम मिनिस्टारा थारैनो सोर जागोन नरेन्द्र मोदी राहुल गान्धी ना सोरबा गुबुना राहुल गान्धी आरो नरेन्द्र मोदी बिसोर सानैनि गेजेराव सोर जागोन बे जाहैबाय सेन्ट्रेलनि बिथिं आंनि जि मतामत आंनि जि गोसोनि साननाय साइकोलॉजी बेनिफ्राय आं मोनसे बाथ्राखौ नुदों बे बारावबो राहुल गान्धीया प्राइम मिनिस्टार जानायनि सिमाङा फैमाल होननानै आं सानो आरो नरेन्द्र मोदी बिथाङा थारैनो जायखिजाया राहाजों प्राइम मिनिस्टार जाथारगोनखौ आं नुदों दा बाथ्राया जाहैबाय माखासे सुबुंफोरा बुंदों बे बाराव BTR निफ्राय UPPL आ हाताव माने बे बारनि जि MP इलेक्शन जि जेनेरेल इलेक्शन टू हाउस अफ द पीपल 2024 एबा MP इलेक्शन पार्लियामेन्टारि इलेक्शन बे पार्लियामेन्टारि इलेक्शनाव थारैनो खाम्फा बरगयारिया देरहागोन बेबायदि गोबां सुबुङा बुंदों फ्रेन्ड्स नोंथांमोना आं गोबां सान भिडिअ लाबाखैमोन इलेक्शननि समाव आं भिडिअखौ लाबाखैमोन मानोना इलेक्शननि समाव बेबायदि भिडिअ लाबा सानगौमोन मा UPPL खौ सापर्ट खालामदों BPF खौ सापर्ट खालामदों बेबायदि बुंगोन बिनिखायनो आं बै समाव भिडिअ लाबोनायखौ कमप्लिटलि स्टप खालामनानै होदों आरो सानब्रै सानबा 6-7 दिननि उनावसो आं दिनै नोंथांमोननो भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअआव नोंथांमोन आङो बेखौनो बुंगोन मा थारैनो नोंथांमोना UPPL खौ बे बाराव मोन्नैबो समस्थियाव डेट मिन्स NDA खौ मोन्नैबो समस्थियाव जेनगोनखौ नोंथांमोना नुयो नामा माखासे सुबुंफोरा बुंदों बेवहाय BPF आ देरहागोन मोननैयावबो नाथाय बेसेबां रियेल बे बाथ्राया नोंथांमोना मा सानो नोंथांमोना थारैनो बेबायदि मोनसे धौ नुदों नामा जाय धौआ BPF खौ देरहागोन कमेन्टआव लिरनो दाबाव नोंथांमोना थारैनो आं बेखौबो माने आंनि गोसोजों मोनसेखौ नुहुरबाय थादों जिहेतु इलेक्शना जोब्बाय नालाय जों बुंनो हायो आरो बिनि सिगां बुङोबा एसे गाज्रि नोजोरजों नायो मानसिफ्रा बिनिखायनो आं नोंथांमोननो बुंगोन आंनि नुहुरनाय बादिब्ला साइकोलॉजी मोनसे गोसोनि साननाय जेबो प्रेडिक्शन नङा जेबो एग्जिट पोल नङा जेबो आङो जाज खालामाखै जेबो पलिटिक्स खालामाखै बेवहाय बै जायगायाव थांनानै मानसिफोरनि मतामत आं लायाखै नाथाय आं बेखौ नुहुरदों जोंनि बर' हारिया ओरैबायदि मोनसे सिचुएशनाव दङ माने थारैनो UPPL नो भट होआबा एबा NDA नो भट होआबा बांद्राय लाब जानायखौ नुहुराखै आंनि गोसोनि साननाय जानो हागौ बिनिखायनो इसेबाबो बारा भटआ UPPL आवनो गोलैनायनि चान्स दं बा NDA नि केन्डिडेटफोरनि सायाव गोलैनायनि चान्सखौ आं नुहुरदों फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन बै राजखान्थिनि समाव गोबां सुबुङा गोबां ब्लेम खालामलायो बेखौ बुङो बरबाद खालामजोब्बाय डेस्ट्रय खालामजोब्बाय बेबायदि बुङो नङा होमबा स' गोबां बेबायदि ब्लेम होयो आरो प्रमद बर'नि सायाव गोबां ब्लेम नाथाय बे बाराव जों नुनो मोनदों माने मानसिफोरा हाग्रामा महिलारिनि सायाव बांद्राय ब्लेम होनायखौ नुनो मोनाखै आरो बे बाथ्राया रियेल नाथाय बांसिन ब्लेमखौ माने प्रमद बर'नि सायाव गोबां मानसिया जाबसिननो नागिरदों आरो जायफोर सुबुंफोरा प्रमद बर' बिथांखौ मोजां मोनोमोन बिथांमोनाबो सम ब्लेम खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो नाथाय थारैनो जेसेबां जि ब्लेम खालामबाबो मोनसे आइडियाखौ आं खालामदों मा मानसिफोरा भटखौ होगोन सोरनो मा हाग्रामा महिलारिनो भट होनानै माबा मोनसे लाब जागोन फिउचार माबा मोनसे दंना गैया बेखौबो गोबां सानदों माने ओरैबायदि जाहैदों मोनसे गोनो गोथो मोनसे कनफिउजन क्रिएट जानायखौ आं नुदोंमोन आरो गेजेराव नाथाय थेवब्लाबो भटआ आंनि आइडियायाव NDA नि फारसे बांसिन थांनायखौ नुनो मोनो आरो गोसोजों बुंनो हाया बे आंनि साननायसो स' नोंथांमोना बुंदो थारैनो सोर मोनगोन बे मोननै जि सीट BTR आव थानाय मोननै जि सीट मोननै MP नि जि सीट बेखौ सोर लांमारगोन बेखौ नोंथांमोना बुंदो नोंथांमोननि प्रेडिक्शनखौ गाव बुंबानो जाबाय आंनिखौ आं बुंबाय आं बेवहाय नुहुरदों मा NDA खौ देरहागोन बायदिखौ नुहुरदों आरो नोंथांमोना आं बेखौबो मोनसे बाथ्राखौ आं बुंथारनांगोन जे जोङो जाबायदि माने दाय फोनाङो बेखौ बुङो बेखौ बुङो बैफोर जेबो ओंथि गैया रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंगोन पलिटिक्सआव मा जायो ब्लेम गेमा सोलियो बै ब्लेम गेमा बांसिनानो रियेल नङा आरो गोबां बिथिङाव रियेलबो जायो स' जों बेखौबो सोलोंनांसिगोन आथिखालाव जिहेतु पलिटिक्सआव मोजां गाज्रि मोननैबो थायो नाथाय मोजांसिना बहा थानो हागौ बबे बांसिन मोजांसिन बेखौबो नायनो सोलोंनांसिगोन खारन नेक्स्टआवबो आरो इलेक्सन फैबाय दोङो
2025 इलेक्शन फैबाय दं 2026 इलेक्शन फैबाय दं सो इलेक्शना सिरियली दं सो बे फ्यूचारनि थाखाय जि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय दिनैनि तारिखावनो जोङो ओरैबायदि सिला बा फेसानि मेगनजों नोजोर होनानै नायबिजिरनांगोन जे फ्यूचाराव एमपी इलेक्शना बारु माबा मोनसे जागोन नाथाय फ्यूचाराव जों सोरनो भट होयोबा जोंनि हारिया लाब जागोन बेखौ दानो बिजिरनायनि समा जाबाय बेखिनिखौ आं बुंबाय जिहेतु नोंथांमोना गोबाव सम भिडिअ लाबोआखैमोन दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोना बेखौनो बुंबाय दिनैनिफ्राय नोंथांमोना आरोबाव भिडिअ नुबाय थागोन आंनि बे चेनेलाव बायदि रोखोमनि भिडिअखौ नोंथांमोना नुगासिनो थागोन थेंक इउ